Sedang nama ini kayak daun jatuh gue. Isi unduran karena ada daya. Kenapa yang nanti gue ya? Isi unduran karena ada. Mati jadi. Sudah. Good morning लोगोफोर जों प्रिपारेसन खालामबाय थादों 8टा जाबाय अलरेडि जोंना 8:50 आव एपॉइंटमेंट दङ बेनिखाय बे दुगैनो थांबाय ब्रेकफास्ट बानायनोसै आरो थाब ब्रेड जागोन बेनिफ्राय गाइखेर आरो दाउदै जानानै बिदि थांगोन आरो बेयाव 2 आवार्स नांहैगोन ना बेनिखाय जोंखौ ब्रेकफास्ट खालामनानै थांनो होदों आरो अपारेशनाव माहाय उदैया खालि जाबाबो प्रब्लेम जानो हागौ होननानै बेनिखाय खेबसेयावनो ब्रेकफास्ट खालामनानै थांनो होदों आरो लोगोफोर आं माने पुरा सार्जारि खालामनो रेडि आरो मेन्टेलि एसेबाबो नार्भास आरो एसेबा बारा नङा दाख्लैनि बायदि नङा थेवबाबो आरो एसे बोरैबा गिनाय मोनोना एफा आं बारा एफोरखौ गिनाय मोनाखै एसां सम जानांगौ मानो नांगौ बेखौसो खमसे खम 2 आवार्स 2.5 आवार्स नांगोन ना बेनि थाखायसो आरो दा दुगैबाय जोङो सानैबो दुगैनो हाबाय दा बिदि ब्रेकफास्ट जोंनायनो ब्रेकफास्टआबो मोजाङै जाना लानोसै नङाबा टाइम बिनि उनाव फैनानै सब थिला जानांगोन ना ब्रेड दाउदै एन्ड गाइखेर आरो बेनिफ्राय आंसो कुक जागोन खिस्रि बानायबाय जागोन नोंहा आं माने खिस्रि इदि बानायनो रोङो रोंनायालाय खिन्थु आं बानाया आरो बारा आं जेब्लानो खिस्रि बानायनो इदि डिउटि फैयो ना अब्ला बेखौनो बानायनो होयो आरो दा मोजाङै मोजां जाथोंसै ना लोगोफोर इसोरनाव बेखौनो आर'ज गाबबाय आरो बाखि सब मोजाङै जाथों बिनि उननिखौ नोंथांमोनाथ' मिथिगोन आरो दा ओंखायनो ब्रेकफास्टखौ जाना लानोसै दा खैथा 8:30 जाबाय जोङो बेनिफ्राय 8:45 आव ओंखारलांगोन आरो 9टायाव एपइन्टमेन्ट दङ बेनो आरो थांनायाव 5 मिनिटबो लाखाया 3 मिनिटसो लागोन आरो दा लोगोफोर जानोसै दे दिनै माने एसे लुज गस्ला गानना लादों दिनै माने बिदि माने स्पर्टिं गानना लादों आरो मानो होनबा दाख्लैनि आरो जि खालि जों फार्स्टआव थांदोंमोन ना डाक्टारनाव बे खालिनो आरो बे सारा बुंदों आरो मेडामा बुङाखै सारा बुंदों जे बिजि होनांगौ बेखौ गिनाङा बिदि होननानै आरो आं गिखाया सार बिदि होनदों आरो आखायाव बिजि होनायखौनो बांसिनानो बुङोनो आरो बिथिं पेन खालामाखै बिथिंसो पेन खालामदों होनो आरो मानसिफ्रा दा ओंखायनो आं लुज गस्ला गानना थांसै आरो नङाबा बिजि होनो आरो बे कुर्ता सुर्ता गानना थांबाय बिदि फल खालामनो खस्थ' जायोना दा ओंखायनो बेखौ गानना लादों आरो लोगोफोर जों प्रिपारेसन जाबाय रेडि जाबाय दा थांनोसै आरो थांनो ओंखारबाय न'फ्राव मैला लोगोफोरखौ नायनाङा मानो होनबा बाहेराव लामनो जायगा गैयाना जि सब बेहायनो लामना दोनदों आरो 10 मिनिटसो बिसोरो रेस्ट खालामनो हागोन होननानै बुंदों आरो स्टार्टिंआव थांनोसै थांबासो गम मोनगोन आरो मोनसे मा प्रसेस जायो स्टेप बाय स्टेप मिथिगोन आरो दा लोगोफोर थांबाय थानोसै जोङो लोगोफोर थांगासिनो फुङावनो एकदम बिदि थान्दा आरो दा बारा गरम नङा दा बे गरमबाबो बेहायथ' एसियावसो थाहैनांगोन ना पात्ता मोननाय नङा थाब इसोरनि अननायाव थाब जाबानो जाबाय बेखौनो आं माने उइस खालामगासिनो आरो जिखिजाया टाइमथ' एसे नांगोन एफा लं प्रसेस ना लोगो दिहुननानै लगायनो हाबाथ' बयबोनो खालामगौमोन माथो मोननै हाथाय दिहुननांगोन हाथायनि रुदाखौ दिहुननानै बेनिफ्राय आरो गोदान आर्टिफिसियेल रुदा बेयाव लगायनो हागोन आरो टाइम बारा लायो ओंखायनोथ' फैसायाबो बारा लायोना बिसोरनिथ' खस्थ'आबो बारा ना एफा कनसेन्ट्रेट खालामनांगौ बिसोरबो ओमफ्राय डक्टरा आरो सारा बे US निफ्राय फरायना फैनायनि आरो US निफ्राय मेडामाबो हिमाचलनि मोजां मोनदों आरो रायज्लायनानै ओंखायनो आं बारा एसेबां नार्भास जायाखै आरो बिसोरो जेब्लानोखि माबा खालामोना बे ट्रिटमेन्ट खालामोना अब्ला मोजां रायज्लाय आरामनो खालामो आरो होमबा दुखु मोनदों नामा माबा प्रब्लेम मोनदों नामा बिदि सोङै खालामो आरो ओंखायनो मोजां नाङो आरो रायज्लायबाय थाबा नार्भासनेसा माहाय खम जादों खायफा डक्टर थायोना एकदम गावनो जानला मानला जेबो सोङालासेनो खफा खालामबाय थायोना पेसेन्टनि जेबो कनसार्न लायालासेनो बेबायदिबा एसे प्रब्लेम जायो आरो मानो होनबा हाथाइनि सानायखौथ' बयबो मिथिखायोना माबायदि सायो बिदिनो आरो ओरैनो लोगोफोर जिमफ्रा खुलिबाय दा खिन्थु बारा मानसि गैया आरो मैया नुदोंना 2-3ल' बिदि खालामगासिनो आरो वर्कआउट दा फुं नालाय पुरा एकदम सान्ति आरो स्राय अनलि जायफोरा लामायाव माबा माबि साफा खालामदों बे डास्टबिन लांनो फैनाय दखानिफोरल' आरो दिनै उइकेन्डबो नालाय ओंखायनो
मानसिफ्रा खोमान लेट उन्दुना सिखारदों अफिस गैयाना दिनै जोंना मोजांसो थाब फुङावनो फोजोबगोन दिनै ओंखायनो थाब लिंदों ओमफ्राय आरो मानो होनबा जोंनि बे माबाया ट्रिटमेन्टआ एसे टाइम लायोना आरो खायफा जेनेबा फिलिं खालामनो फैयो बा खायफा जेनेबा स्केलिं हाथाइ साफा खालामनो फैयो बिसोर फैबाथाय आरो जोंखौ नेबाय थानांगोन ना ओंखायनो जोंखौ फुङावनो लिंनानै माने फुङावनो फोजोबनो सानदों आरो फुङावनो फोजोबनानै ओमफ्राय उनाव बिसोरखौ खालामनो हागोन ना मोनफैबायनो आरो लोगोफोरनि बेनो सु गफार गानबाय थादों हाद्रिबाला नांनायनि आरो हाद्रिबालाजों लोगोसे माबा बेक्टेरिया पेथ'जेन्स फैनो हागौ ना ओंखायनो जानो लेबफोराव जेनेरेलि गानखायो आरो नशा तो नहीं हो रहे देख रहा एनेस्थेसिया से क्या नशा होता है हाँ बिल्कुल नशा होता है नहीं सुन लेते हैं मोटा जब विस्टम टीथ निकालते हैं ना तब थोड़ा हैवी वाला एनेस्थेसिया देते हैं नहीं यही सेम रहेगा कोई आपका दांत कुछ भी निकलेगा ना सेम ही बस वो नशा नहीं रहेगा वो थोड़ा मोटा सा लगेगा हाँ मतलब थोड़ा अनकंफर्टेबल फील होता है सुन हो गया है ऐसा कुछ नहीं होता है बिल्कुल लगेगा जो आपका होठ फूल गया अंदर से ऐसा फीलिंग होता है अंदर से फीलिंग होगा आपका मुंह सूज गया होठ फूल गया है इतना बड़ा हो गया अब मेरे के सामने जाओगे तो चेहरा सही लोगोफोर एनेस्थेसिया होबाय हाथायाव आरो हाथायाव मोननै होदोंना एनेस्थेसिया दा मोनसे होदों ओमफ्राय सिंथिं मोनसे फार्स्टआव होनो बारा बाट्टा मोनाखै सेकेन्ड होना एसे प्रेसारजों थांदोंना एसे गम मोनदों आरो ये जैसे रिकॉर्ड होने के बाद क्या हाँ पूरा मूवी बन जाता है हमारा भैया है बहुत अच्छा है भैया का नाम धीरज है सब भैया ही अरेंज करते हैं भैया बहुत अच्छे से हंसते रहते हैं इसलिए हमें भी बहुत अच्छा लगता है नो कंफर्टेबल यस I am very much comfortable now. चाहिए तो बता दा 15 minutes रेस्ट लाबाय थागोन आरो बिदिनो बेनिफ्राय एक्सेल सार्जारिया स्टार्ट जागोन आरो नामफोरखौ मिथियो ना मिथिया खैथा दङ आसि दाबो मिथिया आसि खैथा दङ बुंलाय मोनसे सेदों नामा बेनिखायनो डाउट जादों एसे उन्दुनो ओंखारनाय बायदि जायो बेखौनो फैनाय मोनदों बुंबाय एसे उन्दुनो ओंखारदों आरो बाखि जेबो जायाखै थिगानो जागोन फार्स्टआव होनायाव बाट्टा मोनाखै दा मैयानि बायदि आरो ओमफ्राय सेकेन्ड होनाया एसे सादों आरो बुंदों ना इनार साइडआव माबा टाइट जायोना लोगोफोर सार्जारि स्टार्ट जाबाय थांबाय जास्ट रायज्लायनानै फैबाय आरो माहाय रायज्लायनानै कम्फर्टेबल खालामनानै फैबाय दा स्टार्ट जाबाय थादों आरो दा टाइम जाबाय 9:35 10:35 11:35 बा 11:30 सिम जोबहैनो हागौ आरो बारा टाइम नांबा 12टासिम जोबहैगोन आरो होमबासिम नेबाय थागोन माबा माबि नायबाय थागोन भिडिअ आरो माबा बेजदि जायो गेजेराव होमबा आपडेट खालामगोन आरो लोगोफोर खालामनानै थादों 10:30 जाबाय जाहां जादों आरो बारा टाइम नाङा आरो 15 minutes बा 20 minutes आरो नांगोन होनदों आरो होमबानो जोबगोन होनदों आरो अलमस्ट जाबायनो दा आरो 15 minutes नेबाय थानोसै आरो जोब्बाय दा माहाय रेस्ट लानो हादों आरो बेनिफ्राय 2 weeksनि उनाव आरो फैनांगोन आरो मोनबोथ' सायाखै इन्जेक्सन सादों आरो बेयाव एन्टिबायटिक इन्जेक्सन मोनसे होदों बेसो सादों बेनाव आखाइ थिखांनो हायाखै बिबो जायाखै लोगोफोर गिदिंबोबाय दिनै आइसक्रिम मोनजागोन नोंथाङा मेडिसिन आरो मोननैसो बायहैबाय मेडिसिन जानो होदों बेखौ लानानै दा फैगासिनो आरो रुमाव बेनिफ्राय आइसक्रिमबो जानो होदों दानो ओंखाम मोनजाया बेनिफ्राय आइसक्रिम जानो मोनगोन आरो बे
लोगोफोर न'आव मोनफैबाय बिना दिनै आइसक्रिम मोनजागोन बे मोनजाया अनलि आइसक्रिमल' जानो हादों बेखौ बेनिखाय आइसक्रिम केक बोसोरनिफ्राय जानो बुंबाय थानाया बोसोरसे सिगाङाव मोनजादोंमोन आरो आइसक्रिम बिदि दा दिनै मोनजागोन आरो दा डक्टरनि पारमिसन होनायखाय दा मुंबो बुंनो हाया बे दा जोङो बेखौ होनदों आरो 1 घन्टानि थाखाय मोनबो गरम बुस्थु जाना 1 घन्टा माने दिनैथ' गरम बुस्थु मोनजाया दि 1 घन्टा रेस्ट लानानै बेखौ आइसक्रिम जानो होदों आरो बेनिफ्राय बे आइस पेक लानो होदों बेनिफ्राय दा आइसक्रिमखौ जानो होदों 1 घन्टा अलमस्ट जाबाय बेनिफ्राय आइसक्रिमखौ जानो होदों बेनिफ्राय मेडिसिनबो जानांगोन बे बेनिफ्राय मेडिसिन जानायनि उनाव मोना जोङो आरो खेबसे थांनांगोन आरो बिसोरो नायगोन होननानै बुंदों आरो मोना बिसोरो फन खालामहरगोन दा माला थांनांगौ जोङो बेनिफ्राय फन खालामहरबा जों थांगोन आरो थांनायनि उनाव बिसोरो नायगोन आरो खेबसे सब मोजाङै थांदोंना थाङाखै बेनिफ्राय बे मेडिसिन 3 मेडिसिन जानांगौ दोङो बेखौ जानांगोन आरो दा सब पके थांबाय आरो बाराथ' सायाखैना सायाखै मोनबो सायाखै अनलि दा रायलायनो हाया आरो माबा जादों आरो बे आनकम्फर्टेबल फिल जायोना एसे सायो आरो बेयाव जेराव रुदाखौ दिहुनदोंमोन बेयावथ' साखागोन ना होमबाबो बारा सायाखै आरो स्मुथलि जाबाय आरो जेसेबां गिदोंमोन बे बिसाथ' जायाखै ना कम्फर्टेबलि जाबाय आरो दा मोजां जाबा पुरा बेदर जानो हासिगोन आरो नायबाय था होननानै बुंदों पुरा बेदर जानानै खिन्थिगोन उनाव बिना आइसक्रिम मालाय दिनै बे जोमोदैबो गारनो हायाखै आरो जोमोदै गारबा आनकम्फर्टेबल बिदि जाबायनो थागोन ना बेनिखाय जेसेबां हायो जोमोदैखौ दिनै मन'नो होदों आरो आंबो जानानै नायनोसै लोगोफोर ओरैबायदि थान्दा आं एकदम थान्दा जानो हाया आं मोजां मोनदों सानायखौ पात्ता मोना आरो थान्दा जायो गोदो खामानि दा लोगोफोर बेखौ आइसक्रिम जानो होनोसै दसे उनाव आं खिचड़ी बानायगोन आरो खिचड़ीखौ आं जागोन बेखौ मोनासो जानो हागोन आरो 3टा 4टासोआव दा बेखौनो जाबाय थादों बे आइसक्रिम अनलि मोना थान्दा खालामनानै बेखौ जानो हागोन आरो लोगोफोर खिचड़ी बानायगासिनो 3 4 हरसेल जानायनि उनावनो बे खिचड़ीया जागोन आरो बारा टाइम नांखाया एकदम इजि प्रसेस आरो लोगोफोर खिचड़ी जानोसै आं टाइटआनो जाबाय दै बारा होदोंमोन होनबाबो टाइट जाबाय माथो पुरा ड्राइ जालांबाय आरो बेखौ आरो दा दै होनानै आरो खेबसे होबावगोन आरो बे जानाय सिगाङाव आरो बे मोनासो जागोन ना दै होनानै आरो बेखौ लुज खालामनानै आरो होबावनांगोन आरो बेखौ दा आं जानोसै बेखौ दानो जाया बे पुरा भिडिअ नायबाय थादों लोगोफोर आंसो नुजाबाय आरो बारा एकदम खुला बिदि रायज्लायनो हाया थेवबाबो आरो रायज्लायदों आरो आं दा आरो डक्टरनाव थांनांगौ बिसोरो चेकआपनि थाखाय लिंहरदों आरो जेबो जायाखै दिनै सानाव आं अनलि गाइखेर दाखा आरो आइसक्रिमल' जादों आरो आइसक्रिम जानो मोननानै जि मोजां मोनदों दा आरो 1 घन्टानि उनाव आरो 1 घन्टानि उनाव बे आइस किउब इदि मालिस खालामबाय थानांगौ आरो इथिं साइडसो ना बे साइडआव खालामदोंना माबाया सार्जारिया इमप्लेन्टआ इदि ओमफ्राय बेनिफ्राय इदि 1 घन्टानि उनाव लाबाय थानांगौ आरो आं जिबायदि मेडामा इन्सट्राक्सन होदों बेबायदिनो लाबाय थादों आरो ओंखायनो दासिम जेबो पेन माने जायाखै आरो आंहा आरो गोरा बुस्थु जेबो जायाखैना आं खिचड़ीखौबो दाबो जायाखै आं मोनायावसो एसे जागोन आरो नैबेफोर आंना मेडिसिना बारा नङा बिनि गरनै जाबाय इनि ओमफ्राय बिनिबो गरनै जाबाय आरो बिनि गरसे जाबाय
बे इमारजेन्सिनि बे जाबाय दिस इज फर इमारजेन्सि माने पेन जाबा बारा जाबाथाय आरो पेन जायो आरो खायफा खायफा जायोना सोरनाबा सोरनाबा जाबाथाय जायो आरो आंना जायाखै ओंखायनो आं बेखौ बे मुलिखौ जायाखिसै आरो दा जिखिजाया सिगांनिफ्राय आरो दा एसे कमफर्टेबोल मोनदों खिन्थु आं रायलायाखै आरो बा बायसान्स रायलायनो हागौ बिदि होनना लासै खिन्थु रायलायबाबो खस्थ' मोनोना बियो बिथिं ओंखायनो आरो लोगोफोर जों क्लिनिकाव आरो खेबसे थांनानै फैबाय डक्टरा नायदोंमोन आरो बेनिफ्राय सब थिगानो दङ होननानै बुंदों बेनिफ्राय आइसक्रिमखौ आरो जाबाय थानो होदों आरो बेनिखाय आइसक्रिमबो आरो मोनसे लाबोबाय दा आइसक्रिम लाबाय थादों आरो आइसक्रिमखौबो लाबाय थादों होनना थान्दा बर' फ्रिजाव दोननानै आइसक्रिम बिदि मालिस खालामबाय थानांगौ आरो बिदि ओमफ्राय आइसक्रिमखौ सोंदों आरो बेसेबां जादों आं होनदों 2 टाइम्स आरो जेसेबां हायो एसेबां जा बिदि होनदों आरो आरो गिदिर दहायनि बायदि इसिनि गिदिर आरो मोनसे लाबोदों आइसक्रिम पुरा मोनजागोन आरो एबारै दा आरो लोगोफोर बेनिफ्राय बे दहाय आं बानायना दोननाय खिचरियाबो थान्दा जाबाय आं दहायनो बानायनाय सानसुआवनो बिजानाया उखैबाय आंहा नायनानैनो लुगैबाय आरो दा बेखौ बे गाइखेर दाखाजों आरो बेजों जानो खिचरि एन्डयाव दङ गाइखेर दाखादों खिचरिदों जानो होनोसै आरो बेखौ गाइखेर दाखाया प्रबाय'टिक ना प्रबाय'टिकखौ जानो होयो आरो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बिनि बारा रायलायनोबो हायाना बेनिखाय बेयावनो फोजोबनोसै आरो ब्लगखौ नोंथांमोनखौ आरो आपडेट होगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना मिथिगोन आरो माब्रै मा प्रसेस जायो बेनिफ्राय माब्रै हिल जायो बेखौबो जों खोन्थागोन दिनैनि थाखाय एसेनोसै आरो नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट ब्लगाव होमबासिम बाय बाय लोगोफोर